दाबो बे असमिया हारिनि खिबु सुनाय आखुआनो जोबाखै बर'फोरनिया। असमिया राव सोलोंनांगौनि जेबो गोनांथि गैया। जेसेबां दिन असमियाफोराबो बर' राव रोङा, बर' राव सोलोङा, जोंबो बर'फोराबो रोंनांगौनि जेबो गोनांथि गैया। बर' रावा आसामनि लोगो सरकारि राव होननाय रादाय बिलाइ एबा गनायथि बेसेना बहा थांखो? बर' रावखौ ALA आसाम आयेन आफादनि लग'निफ्राय बोखारनाया बर' रावखौ लासिं सिं खालामनाय, बर' रावखौ लाजि फोनांनाय जायाखै नामा? बेवहाय बर' दैदेनगिरिफ्रा लाजिनांगौ गैया नामा? बर'फोरा असमिया राव रोंथारनांगौ नामा? बर'फोरा असमिया राव रोंथारनांगौ होनना भारतनि संबिजिराव लिरनाय दं नामा? ना आसामनि आयेनाव लिरनाय दङ नामा? जों बर'फ्रा गावनि राव गैया नामा? मानि थाखायथो बर' रावा भारत संबिजिरनि 8थि फारिलाइयाव हाबलायखो? मानि थाखायथो बर' रावा आसामनि लोगो सरकारि राव जाखो? असमिया राव, बर' राव, असमिया हारिनि जारिमिन, बर' हारिनि जारिमिन, फारागथिया मा? सोर फैजेननायमोन आसामाव? बर' ना असमिया? असमिया हारिनि हेंथा जानानै आं बुङाखै। आं बर' हारिनि संबिजिरनि मोनथाय, राजखान्थिनि मोनथायनि थाखायसो बुंनाय जादों। लोगोसे असमिया हारिनि रावखौ मोजां मोनग्रा आरो बर' रोङै बर'फ्रा न'खराव असमिया राव रायज्लायग्रा आरो बर' राव रोङै बर'फोरखौ मदद होग्रा जोंनि बर'फोरनि हेंथायै बुंनाय जादों। जेसेबां दिन बर'फ्रा असमिया रावनि गलाम जागोन, एसेबां दिनावलागै आसामावनो थाबाय थानांगोन आरो असमिया हारिनि आथिं सिङाव थाबाय थानांगोन। दाबो बे असमिया हारिनि खिबु सुनाय आखुआनो जोबाखै बर'फोरनिया। जायनि थाखाय गादब जादोंमोन आरो दाबो गादब जागासिनो दङ। बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि समावनो बड'फाजों लोगोसे गोबां बर' दैदेनगिरिफ्रा बर'फ्रा असमिया हारिनि सिङाव थाया होननानै नाजाबोदोंमोन आरो We want separate Bodoland state होनना डिभाइड आसाम 50-50 जों सोमावसारनाय जादोंमोन। दानि जोंनि बर' दैदेनगिरिफ्रा असमिया हारिनि आथिं सिंनिफ्राय ओंखारनायनि सानस्रि आरो सान्थौ दंना? दंब्ला बेसेबां गोथौ? आंनि लुबैनाया बेल', बर' हारिनि गोबां जोलैफोरा असमिया राव सोलोंनांगौनि जेबो गोनांथि गैया। जेसेबां दिन असमियाफोराबो बर' राव रोङा, बर' राव सोलोङा, जोंबो बर'फोराबो रोंनांगौनि जेबो गोनांथि गैया। असमियाफोरा बर' रावखौ सोलोंगोन ना रायजोफोर? बिसोरो बर' रावखौ रोङाब्ला जों बर'फोरा बिसोरनि असमिया रावखौ रोंनांगौनि लजिकआ बहा थागोन? आसामावसो थाफैजेना बर'फोर ना असमियाफोर? जुदि आसामाव जोंफोरासो थाफैजेननायब्ला बे उनाव थाफैनाय असमिया हारिनि असमिया रावखौ जों बर'फ्रा मा हिसाबै रोंनांगौ जाखोनो बिदिब्ला? मानो बर'फ्रा असमिया राव सोलोंखो? मा गोनांथि दं? रोंनाय माने गादब जानाय। गावनि गादब जानायखौ मिथिनो रोङै जानानै दं बर'फ्रा। जों मोनथिगौदि मोनफ्रोमबो रावफोरखौ रोंनाया जोंनि थाखाय मोजां खोथा। बियो थार, नाथाय बर'फ्रा असमिया रावखौ रोंनाया एसे गुबुन खोथा जायो। बर'फोरनि थाखाय असमिया राव रोंनाया मोनसे राजखान्थियारि खैफोद गोनांसो जाहैयो आरो जाखागासिनोबो दङ आरो जालांबायबो थागोन। आरो असमियाफोरा बर'फोरखौ अनफ्लानोबो रोंगौ। साननैसोनि मोजां मोजां बर'फोरनि खामानि मावफ्लाना जाहाथे बर'फ्रा आसामनिफ्राय गावस्रानो साना आरो आलादा बड'लेण्ड रायजोजों गावस्राया, बे अनफ्लानायखौबो बुजिनो रोंनांगौ जों। मेघालय, मिज'राम, मणिपुर, नागालेण्ड, अरुणाचल प्रदेश गावस्रालांजोब्बाय। जोबनायाव जों बर'फ्रा असमिया हारिनि राव रायज्लायना असमिया हारिनि आथिं सिङाव थानांबाय आसामाव। आरो बेसे गोबाव? बर'फ्रा असमिया राव रोंनाय माने बर' हारिया असमिया हारिनि आथिं सिङाव थानाय। रायजोफोर, बेफोर गासै बाथ्राखौ आं बुङाखै दे, जास्ट शेयारल' खालामनानै होदों। बे बाथ्राखौ बुंदों जोंनि मुंदांखा बर' सावथुन लिरगिरि, प्रडिउसार, डाइरेक्टर प्लास एक्टर
बिथां सपन कुमार ब्रह्मआ गावनि पेजनि गेजेरजों लिरना पस्ट फोसावना होदों दे। तो थैंक यू फॉर वाचिंग ऑल ऑफ यू रायजोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसैमोन। भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंबा मोनसे लाइक कमेन्ट शेयार आरो चेनेलाव दिनैसो गोदानै हाबदोंब्ला चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालामना होब्लानो जाबाय रायजोफोर। बाय रायजोफोर।